थुनफावथायनि मुं बिबारि मावदांसा चाइल्ड लेबारनि सायाव लानानै लिरनाय जादों। स्क्रिप्ट लिरगिरि बिरखां बरगयारी, थामथि सेमिस्टार। बिबारि मावदांसायाव फाव खालामनाय आखुथायफोर: गबदा, गुबै हौवा आखु, 57 बोसोरनि। सम्बारी, गबदानि बिसि, 52 बोसोरनि। हरि, गबदानि फिसाज्ला, 27 बोसोरनि। बिबारि, गथ' मावदांसा, 8 बोसोर बैसोनि। हाम्फे, बिबारि बिमा, 38 बोसोर बैसोनि। लाफासि, गामिनि आइजो, 42 बोसोर बैसोनि। रमेन, 44 बोसोर बैसोनि। बिथांमोना गासै फावगिरिफोर आरो बेवहायनो दङ मिउजिक दामगिरिफोर बिरखां, सुबुंसा, संगिना, दैसा आरो गुबुन गुबुन। आरो बेबायदिनो खरास मेथाइ खनगिरिफोर बेवहाय गोबां दङ, आं बिथांमोननि मुंखौ बुंथ'ला। बिनिखायनो जोङो थोंजोङै थुनफावथायखौ दिन्थिनो आखायाव लाबाय। बिबारि मावदांसा। गबदानि देरा। सानजौफुनि ओंखाम जाखांनानै गबदा आरो सम्बारिया बेरेंसि आरो खामफ्लायाव जिरायनानै खानाय फुगासिनो दङ आरो फारसेथिं खनायाव बिबारि मावदांसा गथ'आ थोरसि लथा सुगासिनो दङ। फैदो बिदिब्ला नायगिरि नोंथांमोन, थुनफावथायखौ नायलांदिनि। एसेयावनो फैसालि बेखेवो। मोननायालाय मोनगासिनो ना दे सिमान थारदों देलाय मोजां सुलाय माथो होनबावनो दे आयौ दे मोजां सुदे हाबाब सुपारसो लाबोबावसै नोङो हा दानि जुगनि गथ'फ्रानो क्लास 8, 9आवनो मोनजायो। आंलाय बोरायबावबायसो आरो बेवहाय नों मानो आंनो सुपार नांगौ? नाङा आं सेंग्रा जाफिननो गोसो गैया। बोरायबाय नालाय मोनखागोन आरोना। हाब बैसो जायाखै नङा जाबायना आंबो। हाब फिसायानो बेसेबांबा गिदिर देरबाय। दे मानथारदों बिराद देलाय मोजां दे जाबाय दे हरदो मासेबां फुबावनो फालाय र' दे आं एसे पेपार नायनोसै र'। हरलाय
Này, khẩu đi làm ơi. Này là, nhưng sao có biết đâu thế? Cái khăn này, khả sĩ bao nhiêu? Không thà có nước cũng sẽ làm đang. Chẳng bao biết trong không thà là có đường ngoan mà. Dạ. Sumari apa? Sumari apa? Lu nak kena hai dia? Aku dapat, nak ni, kau. Dapat. Kenapa? Oh, nak kena dong nanti ya, apa? Dalam bulan? Ni. Kau dah makan dan nak boya, jam nak pas yang jam. Apa? Jauh kenapa? Kenapa? Maksudnya begini lah. Mau wadangan ne? Bukan siap menjadi kok. Hai tu. Đây, đâu vậy? Bị vậy. Hát thì con ai chứ ai đâu, con lo năng lên, con thằng ra được không? Apa bị vậy? Ui, cô lắm đi mà bạn. Na cũng được thằng này bị đào, bị thấy cô đẹp lắm. Mới ra đây, mới ra. Đó bạn, cái nào nó một chút là nó bật không? Cứ làm cái này à? Cứ nào. 끝나면은 빠져이 나마 드디어 가는 책 흐이 나 간사이 참고 문안 자리 맡나 부는 살라 이군가 파네 정아 시 이니 문자유 kumpi palu 문라가야 나는 나 싫었는데 Đường thang, khi chưa bao giờ có đúng thật được nữa. Này, cứ nào xuống thang. Trước khi vô nhé, cô bị bà đầu. Trước mẹ đầu bị đi sống sau đây nằm đây. 어가는 하다 À đó, chừng đều quay về, cực không xuống đi mà là thật năng ơn. 어가는 하다 À đó, nó ngoan quay luôn, hôm nay nó cứ xuống hồn năng ơn. kumpa panlu panla 제가 문자유 kumpi palu Kan mau apa tuh? Ibu macam, ibu mesti menjaga ibu. Tidak, aku nak menjaga. Oh ini kalau ada. Này, đường thang, ai đã biểu vậy? Đừng xin xí xí của đứa hả? Anh ấy cứ thả ra xem có sống tôi xảy ra cái gì. Iya, cái mana? Ada di mana ni mak apa? Ini orang masuk mana? Đấy, về làm bộ hạ, xin thân quá. Anh đường thang, anh biết. 네네네 Video hay aku video. Dia tak mau video kan? Kamu jalan. Kamu ni jalan itu kamu mana? Kan semua. Ini pernah ya. Ada anak saya kan. Cerita apa? Gua bukan di bawah itu. Dia tak mau apa dari kita. Nah, itu kita perlu. Ibu mana mungkin mana dah orang mana. Sudah hai. Apa ni ya? Apa kita? Aku juga. Ya, sudah. Kalau mau makan, mau makan. Saja aku belum kaya lah. Hari itu baik. Nama saya. Không, cái này con là không yêu ba. Rồi, con là không được bình thường. Con là không được bình thường. Nhà, đâu rồi? Thằng đó. Rồi, đâu rồi?
Bro,
आं बेखौसो बुंसिनदों हनै सोर खिथाहरखौ नोङो लाफा लानानै Apa ladoंमोन आङो? Memang tidak. Saya Mas ya. मावग्रा लादों बे फाग्लि गथ'आ मावग्रा लाजायो नामा बिनि बैसोआ मा जादों गथ' मावदों सालायजों जेलाव थांनांगोन नोंसोर आं सासे लेखा गोरों फिसाला सासेयावबो बे न'खराव बेबायदि एथ' नेहाथ खामानि गिनाय जाबाय मा बुंबावनो फिसा बे गथ' थाफैनायनिफ्रायनो नोमाया दोंसेबो मावला सिब्लाबो गासिबो गावनि खामानिखौ बे गथ'नोसो जाबसिना होजोब्बाय आरो दिनैथ' दिनै जिबावबायसो आं लाजिनाय मोनथारबाय नों लेखा फरायनो गोसो दं नामा थांनो देलायहैयो आं नोंखौ नोंसिनि न'आव दोन बेबायदि खामानि मावनो थिना नोंनि बैसोआ देलायहैदो नोंनि फरायनांगौ जेनेखि फिस बेखौबो आंनो गथाय नों देलायगोन आइ आफा नोंसोरो एसे साननानै खामानिखौ मावबा मोजां दा बे एथ' उन्दै गथ' बेखौ नोंसोरो खामानि मावग्रा लानानै जुदि गाबोन सोरबा बैयाव थानाय गथ'निबा बेखौ दानि मावनायनि बे गथ' मावनानै साहायदों नोंसोरखौ खाजा जागोन जेलाव थांनांगोन नोंसोर बेखौ सानाखै नामा दा बिसोरो उन्दै गथ' सोलोंनांगौ फरायनांगौ गावसिनि इयुन दानायनि सम दा बे समावनो जुदि बिसोरखौ मावनो थाखाय खामानि मावनो थाखाय दोननानै फरायहोआ मा होआ बिदि दोनोबा बिसोरनि गांखंखौ सिफायनानै होनाय जाया होमबा बे आफायाथ' बुजिथारो एसेबाबो एसे बादाखौ होनो हायोमोन ना आं बे बोसोरनै इउपिएससिनि कचिं लाहैनायावनो बेबायदि जाबाय नङा फिसा आं मिथिगौ नाथाय हनै नोमायानो मा खालामबावनो आं लाजिनायसो मोनबाय दे बिमा नोंनि आखलखौ नुनानै नों मानो बेबायदि जालांखोथाय एसे सानै हयै खामानिखौ मावबाय बेबायदिजों जाया दे फिसा नोङो मा मावनो सानदों नों बेबायदिनो मावदो आंहा जेबो बादा गैया बेवहाय आङो बे गथ'खौ फरायसालियाव मुं थिसननोसै न'आव दोननोसै जाखिनि फैसा एसे एनै लादोंमोन बेफोरखौ बाद होदो दे जाहरना हरबाय जोब्बाय आरो बेखौलाय माथो उल्था माथो बिफिनला बिफिनलि बिदि जाखालांदा लासिंसिंनो थाइसे थाइनैखौनो नङाब्ला नैबे बेगा लांनानै दोनहैदो एसे आंनि ड्रेस पातिफोर दङ दे जागोन आं बे बुस्थुखौहाय न'आव दोनलांसै आरो आङो बे गामिनिनो गाहाय फोरोंगिरिजों रायलायनानै मुं थिसनग्रोनोसै आं जागोन दे फिसा जागोन दे बिमा नोंलाय सम थानो गोसो दं गाबबाय थानाङा Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ